Hi friends, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि डडेरेडि ब्लग YouTube चेनेल आरो फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दायो दिनैहाय सानडे नालाय देवबार, ओमफ्राय बेयावहाय गथ'फोरखौ टिउसन लायो नालाय, ओमफ्राय गथ'फोरना एग्जाम जासिगोन होननायखाय देवबारबाबो लेंहरबाय आरो आङो फुङाव। ओमफ्राय गावसोरनो बुंबाय आरो मादै गेम हो जोंबो इउटुबाव नुजानो होननानैहाय। थ' बुंबाय थानायखाय आं गथ'फोरनो गेम होनो नागिरदों बेलुननि आरो, माने जायनो थाब सुखाङो बेनो फार्स्ट प्राइज आपेल थाइसे होगोन आरो आङो। थ' नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय जायफोर आंनि भिडिअखौ गोदानै नायदों प्लिज अननानै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय। गेलेनो नेगासिनो नै इथिंजाय गेलेनो लुगैनाया हाथारलानो आरो, ओमफ्राय गावसोरखौ लादों सानाखै आरो इसोरो। आं माने सिगांथिं गावसोरखौ बेक साइडथिं केमेरा लाबाय, ओमफ्राय आं सिगांथिं लानाय बायदि जाफ्लाबाय थाबाय आरो, ओमफ्राय गावसोरखौ लादों सानथाराखैमोन आरो इसोरो। नै माबायदि थादों इसोरो। Hello guys, जोङो दिनै बिलुन सुनायाव बे बिलुनखौ जाय फार्स्ट सुखांनो हागोन बे आपेल थाइसे मोनगोन आरो जानो हागोन। ओमफ्राय जाय जेनबाय बेनो 3 जाबाय, बेनो माबा हान्थुफोरा होजानांगोन आरो खालि स्पिन होजानो स्टाफ मा जोंनि टिउसन लोगो जोबोद लोगो मा नाम मोननाय नोंना? आंना खुदाव बसुमतारी। रिजार्भ ब्रह्म। आंनि मुङा मुस्रि रुजुगां बसुमतारी। नै इसोरनो खेला गेलेनो होनबाय थानाया नै नमस्कारा। गेम गेलेनो लुगैदोंनो, ओमफ्राय नै प्राइजआबो आपेलखौ आं लागोन बेखौ आंनो मोनथारनांगोन बेखौ। ओमफ्राय नै बेलुना 10-20 दङ। आंनो बेखौ केमेरा अन खालामनानैल' दोननांगौ आरो, जाद जालाबाय थाखायो आरो इसोरो। आं बेखौ सासेयाव मोनब्रै होगोन। आं बेखौ सासेयाव मोनब्रै होगोन, ओमफ्राय जायनो थाब सुखांनो हायो बेनो मा मोनगोन? आपेलखौ थाइसे। ओमफ्राय जाय जेनो बियो पानिशमेन्ट मोनगोन। ओमफ्राय सुखांनानै नै जों खानांगौ। देरफ्रु होनोबो मोना दे। देरफ्रुबाथाय फैसा नांगोन। आयौ गेले सान्दिनो बिराद दावराव जायो आरोना गथ'फ्रा। दावराव एकदम सेलाय बेलाय आरो र' होमबाबो मानिलायखाया। ओमफ्राय खर' गरम जानो नागिरलायो आरो एकदम। ओमफ्राय नै बेलुनखौ आङो लखबबाय आरो, ओमफ्राय नै जाय फाराफारि सेलायलायखायो आरो, माने सासेयाव मोनसे कालार लायोब्ला सिनायलायगोन नालाय, ओमफ्राय आं सासेयाव मोनसे कालारखौनो लाजोबनो होबाय आरो, गुफुरबा गुफुर, ओमफ्राय गावबागाव बासिबाय नै। दिरुंखौ आङो साफायाव मोनसे बस'नानै होखाबाय आरो ना, जाहाथे सेलाय बेलाय जाया। बिराद माबायाव दोननांगौ जायो गथ'फोरखौ। दावरावबो दावराव, ओंखायनो सिरिथा होनबाय थानांगौ जायो आरो। ओमफ्राय आं आलदा होखाबाय आरो दिरुंखौहाय। दे नोंहा मा जाखो? मा खामानिया? आंना बि जाबाय, ओमफ्राय बेखौ बेलुन बासिनांगौ आरो। नों मा कालारखौ लागोन? रेड। मैना थांखाखै? दा थाङा? दे नों सुबिदा बायदि ला, नों बेयाव खानाबाबो बिदिनो दोनदो। आं थांबाय। नायनो नोंना जेथोसो नागिरसिनो। दे नोंहा मा कालार? मोनसे गावबा मोनसे कालार ला। मानो गोजा लागा?
guys man. Ready na? Buजिदों? खेलाखौ बुजिदों? माबायदि? आंबो दिरुं लाया आंबो दिरुं लाया आं दिरुं खादाम रोङा आंबो खादाम रोङालै खेवनो दिगदार जागोन दिरुंजोंनो खा आं रोङा ना मादो आं रोङा आं न'आव लांनो नांगौ आं लांगोन न'आवनो Ready na guys man? Bilungखौ मोनब्रै होबाय ओमफ्राय बेखौ जाय सांनानै खानानै हायो बेनो नैखौ मोनगोन ओइ जों दिरुं खाया आपेल हे नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय ओमफ्राय आंनि चेनेलखौ सापर्ट खालामबानो जाबाय आरो दे बिदिब्ला नोंथांमोना गथ'फोरनि गेम आं बुंनि दे थाल्ला गोलैगोन दै इनिफ्राय ओमफ्राय नै इसिम खारबोदो ओमफ्राय बेयाव खारबोनानै बेलुनखौ सुदो ओमफ्राय इयाव खाथेनानै खारलांफिननानै बेलुनखौ बैयाव दोनदो आरो खारबोदो सुदो बेयाव दोनहैदो बुजिदों? बुजिदोंना बुजियाखै? One, 2, 3. Ơi, narla narli nङा. Ey, papsa. Baवनो खाथेना दोनहैनांगौ. Ay, biom खाथेनांगौ आरो फैफिन बावनो खाथेनानै इयाव लांनांगौ बावनो खाथे लामायाव खाथेलांनो मोना आरो दोननानैसो फाउल जागोन दोननानैसो आउट जासिगोन आन्दुरे आउट गासिखौबो लाना फैजोब आंनो ओमफ्राय इयाव होफैजोब टमेस Aku nggak hanya sanun dia rawai. Betul aja sih. Maka. Ya, ada dong. Oh ya baska. Ayo sih ke sana. Nengalai. Ya. Yo. Apa? An pas. Atal lenggot mbak. Awan yang baik. Atur yang baik. Om. Dia haran ma baji menka. Bentar. Ini video kok. Guys, Una. Jinda channel enda ka thank you. Mana jinda channel lamai thado. Ini video ada hwbai. Ang first thangbai. Ang second hwbai. Ang isirखौ फोरोङाखै दै लोगोफोर गावसोरसो गोसो जानानै बुंजोबनो गोरोंथार. Guys, mon आंनो बांसिन सुनानै आंनो पास संदो. नोंना मा फिसा-फिसालै? मा जायखाय? नोंथाङा जेननानै माबायदि मोनदों गोसोखौ? अबाजों गेलेनो मोनदों. माथो गेलेनो मोनदों? गैला नों जेनबाय आं बेरफुनाङा होनखादोंमोन ना Ayo, tambah suaya. Guys, mau jadi video ku juga sini lambat ada. Guys, juga sini lambat. Salam dong. Thank you. Mana? Deh, mama bukan. Like kalian dong, komen kalian dong, share kalian dong, Ma खालामना dong? Kalian dong. Hah? Moजां खोनायाखै खिथा बुं. Like, share kalian dong. Ani tuh di YouTube channel
भिडिअखौ जोंनि भिडिअखौ मा होनो जोङो जोबजासिम नायलांदो नायनायनि थाखाय थेंक इउ आंनि दुदिरेनिखौ माबा खादि दुदिरेनि सिनाखौ साबसिन खालामदो लाइक शेयार कमेन्ट हरदो प्राइस होनायखौ नायग्राफ्रा नायनो फैदों मालायनि प्राइसखौ जानाय नों आजिनो सोर मोननायमोन प्राइजानो जाबाय ट्रमेसर ब्रह्म Suka semua tadi. Keras kemudian juga semua tadi. Kan pasangan muda ada puja untung tadi. Tablet. Apa ini kali mau dapat Punishment. Nah, lu sadar berapa ini? Boleh kali mau dapat. Deh, coba.